खुलुमबाय दिनै 10 मार्च 2024 रबिबार तेलेंगानानि कासामकन्डायाव सासे 17 बोसोर बैसोनि कलेज फरायबाय थानाय फरायसुलिया कलेजनि बिल्डिं सानिफ्राय बारजुमनानै थैदों। थैनाय हिनजावसानि मुङा जाबाय चैत्या आरो बियो हस्टेलाव थायोमोन, प्राइभेट कलेजनि हस्टेलाव थायोमोन। नाथाय हिनजावसाया बे जाथायखौ मानि जाहोनाव खालामखो बिनि गुबै जाहोनखौ रोखा खालामथ'नाय जायाखै। आसामनि डाकुवाखानायाव गंनै बाइकनि गेजेराव खर'जों खर' जाब्रबथाय जानानै सौदावनानै सानै सुबुङा जिउ गोमादों आरो गुबुन सानैया जोखोम जादों। थैनाय सानै सुबुंनि मुङा जाबाय बिजय टाइट आरो महानन्द मिलि। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बिपिएफ हानजाया खिफि बायदि फिसा फिसा मानसि एससि नङि सुबुंखौ एससि खालामनानै सार्टिफिकेट होनानै एमपि गेलेनो होनो नागिरदों। एससि सुबुं नङै नब कुमार सरेनानो एससि सार्टिफिकेटखौ हाग्रा महिलानो होदों होननानै रनजित बसुमतारिया बुंदों। हाग्रामा महिलारिया एसटि सार्टिफिकेट होनानै बर' हारिखौ ध्वंस खालामनो नागिरनायनि षड़यन्त्रआनो हाग्रामा महिलारि आरो नब कुमार सरनिया सोर, हाग्रामाया सोर, बे बाथ्राखौ जोङो सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थाखादों। आरो नै बावैसो जे बिथांमोना सासे खिफिफि गथ'खौनो एमपि केन्डिडेट होदों, बे खिफिफि गथ'आबो एसटिआनो नङा, एसटि सार्टिफिकेट होनानै आनादार मोनसे फेस खालामनो नागिरदों बर' हारिखौ ध्वंस खालामनायनि थाखाय। बेखौनो जों बयबो मिथिखायो। सार, बावैसो साननि सिगां बनसुनि आरो बिएसअनि मानसिफ्रा इउपिपिएल दलाव जगदान जादों। नाथाय बिसोरनि जगदान जानायखौ बिपिएफनि मानसिफ्रा बुंदों जे बिथांमोना इउपिपिएल दलनि माखासे सेक्रेट बाथ्राफोरजों खावनो थांदों होननानै। बियो बेसेबां गोनांथार इयुथ होननाय लोगो लोगोनो बे इयुथआ दिनैनि हाग्रामानिख्रुइ 1000 टाइम्स माने सफिस्टिकेटेड, मोर सफिस्टिकेटेड देन हाग्रामा। गतिके बे लेखा गोरों इयुथफोरखौ हाग्रामाया बै थबथिं गनाय जौ सेरेबजों, बै जोंनि बर'नि मोनसे हारिमु दङना, मा होनोमोनलाय, जौ सरग्राखौ मा होनोमोनलाय, जानथाजों बुरखायनो हालिया। जाम्बा नङा दिनैनि गथ'फ्रा। साननैसो हाग्रामानि फैसाखौ जाजोबनो एसे इन्जय खालामनो होननानै पिकनिक जानाय बायदि इयुथफ्रा हाग्रामाजों थादोंमोन। सोलायनायखौ बयबो लुबैयो नालाय, सोलायनायखौ मोजां मोनग्रा स्ट्रं, इनार्जेटिक, सफिस्टिकेटेड लिडार प्रमद बर' बिथांजों दिनै फैनानै बर'फ्रा इउएन ब्रह्मनि गेरेमसा हारि दानायनि सिमांखौ जाफुंहोनो दिनै बयबो दोलै नोगोर ओंखारबोदों। गतिके हाग्रामाया बुंनानै जेबो राहा गैला। मानोना हाग्रामानि अबस्थाया ओरैबायदि जाबाय, आंनो सानब्रैल' सम हो, सानब्रै बिथाङा फापर गोरान बायदि जाना थांगासिनो। सानब्रैनि उनाव नोंथांमोना आंखौ मिडियायाव लोगो मोनफिन। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।